दिनैनि गोदान भिडिअआव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय। दिनैनि गोदान भिडिअआनो जाहैबाय आङो मोनसे स्किमनि आपडेट लानानै फैदों। बे स्किमनि मुङानो जाहैबाय आसाम अरुणोदय स्किम। बे आसाम अरुणोदय स्किमनि गेजेरजों स्टेट गभर्नमेन्टआ 7 लाख आइजोफोरनो फैसा सोनाय हाबाफारि लागासिनो दं। बे फैसा सोनाय हाबाफारिया मियानिफ्राय जागायनानै दासिमहालागै बे फैसाखौ सोबाय दं। नोंथांमोना बे स्किमाव एप्लाइ खालामदोंमोनब्ला नोंथांमोना गावनि मबाइलावनो फैसाया हाबदोंना हाबाखै बोरै चेक खालामनो आं नैबे भिडिअआव देखायगोन। लोगोसे जाय बिथांमोना बे स्किमाव गोदानै एप्लाइ खालामनो सानदों नोंथांमोना मा एलिजिबिलिटि थानांगोन आं नैबे भिडिअआव बेसिक एलिजिबिलिटिखौ देखायगोन। लोगोसे जाय बिथांमोना सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि टयलेटआव एप्लाइ खालामदोंमोन नोंथांमोना फैसाया हाबदोंना हाबाखै जों नैबे भिडिअआव चेक खालामगोन। दानिया लोगोफोर जोङो जाय बिथांमोना बे आसाम अरुणोदय स्किमाव गोदानै एप्लाइ खालामनो सानदों नोंथांमोना मा एलिजिबिलिटि थानांगोन, नोंथांमोना मा डकुमेन्ट होनांगोन आरो बेनि एप्लिकेसन प्रसेसा बोरै जागोन जों बेनि बेसिक डिटेल्सखिनिखौ नायग्रोनोसै। जों बेखौ दानिया एलिजिबिलिटियाव थुगोन लोगोफोर। बेयाव 1 नाम्बाराव लिरनाय दं नोंथाङा जुदि एक्स PRI मेम्बारबा नोंथाङा 2 लाख नोंथांनिया 2 लाखनि गाहायाव खामायनाय जानांगोन नोंथांनि एनुवेल बोसोरनि इनकामा। आरो नैबेयाव लिरनाय दं टु बी ए बेनिफिशियारि अफ अरुणोदय आसनि इउ निड टु बी एन वमेन। नोंथाङा अनलि बेयाव हिन्जाव मानसिफोराल' एप्लाइ खालामनो हागोन। आरो नैबेयाव 3 नाम्बाराव नोंथांनि फेमिलि लिभिं इन काचा हाउस, नोंथांनि फेमिलिनि थाग्रा न'आ गामियाव इन्जुरनि हानि न' जानांगोन अब्लानिया नोंथाङा बे स्किमाव एप्लाइ खालामनो हागोन। आरो नैबेयाव लिरनाय दं 4 नाम्बाराव दा प्रायरिटि हेज बिन गिभिन फर दा उइन्ड' वमेन। जाय बिथांमोना बिधबा नोंथांमोना बे स्किमाव एप्लाइ खालामनो हागोन। नोंथांखौ गभर्नमेन्टआ फार्स्ट प्रायरिटि होदों बेयाव जाय बिथांमोना हौवा थैजानाय बिधबा हिन्जाव। आरो नैबेयाव सेपारेट फिमेल आरो फिजिकेलि हेन्डिक्राफ्ट पार्सन, जाय बिथांमोना फिजिकेलि हेन्डिक्राफ्ट लेंग्रा खरा खाना बेफोरबायदिफोर जायफोर बिथांमोना बेबायदि नोंथांमोनाबो बेयाव हागोन। आरो जाय बिथांमोना आनमेरिड गार्लस हाबा जायै हिन्जावफोर बिथांमोनाबो बे स्किमाव एप्लाइ खालामनो हागोन। आरो नोंथांनि बैसोआ बेयाव 35 बोसोरनिफ्राय सानिया हागोन बेयाव एप्लाइ खालामनो थाखाय। 35 बोसोर सानिया बेयाव एप्लाइ खालामनो हागोन। दानिया लोगोफोर जोङो डकुमेन्ट रिक्वायर्डखौ नायनोसै। बे स्किमाव एप्लाइ खालामनो थाखाय नोंथांनो मा डकुमेन्टस नांगोन जों नैबे डकुमेन्ट रिक्वायर्डआव थांनानै नायनोसै। गिबियावनो लोगोफोर नोंथांनो बे स्किमाव एप्लाइ खालामनो थाखाय आधार कार्डनि गोनांथि जागोन, पान कार्ड, डमिसाइल अफ आसाम, बेंक एकाउन्ट, पासबुक आरो नैबेयाव फट' नांगोन गांनै। आरो नोंथांनि मबाइल नाम्बार, रेशन कार्ड, इनकाम सार्टिफिकेट, सेल्फ डिक्लेरेसन फर्म आरो नैबेयाव आइडेन्टिटि कार्ड आरो भटार कार्ड आरो एज प्रुफ सार्टिफिकेट नोंथांनो नांगोन। बेखिनि डकुमेन्टसखौ नांगोन। आरो बेनि एप्लिकेसन प्रसेसखौ जों नायगोन। बेनि एप्लिकेसन प्रसेसा लोगोफोर अफलाइन जागोन। नोंथाङा गांसे फर्म मोनगोन। बे फर्मखौ नोंथाङा फिलआप खालामनांगोन। बेयाव एप्लिकेसननि डिटेल्सआ नोंथाङा ब्लकनि नेम, ग्राम पन्सायत टाउननि नेम, भिलेज नेम आरो बेयाव कल'नि टाउननि नेम आरो नैबेयाव एप्लिकेन्ट फार्स्ट नेम नोंथांनि नामखौ लिरनांगोन, एप्लिकेन्ट मबाइल मिडिल नेम आरो एप्लिकेन्ट लास्ट नेम। नैबे मिडिला नोंनि गेजेर नेम आरो नैबे नोंनि उपाधि जागोन। आरो जेन्डार नोंथाङा सिलेक्ट खालामनांगोन आरो नोंथांनि एज नोंथाङा बेयाव नायना लाबानो जाबाय। बेखिनि जिखिनि लिरनाय दं नोंथाङा बेखौ फर्माव फिलआप खालामनानै नोंथाङा बे फर्मखौ साबमिट खालामनांगोन। जों दानिया बे फर्मखौ नैबेयाव थांनानै साबमिट खालामनांगोन। नोंथांनि नैबेयाव लिरनाय दं लकेल बडि अर ग्राम पन्सायत अफिसाव थांनानै नोंथाङा नैबे आर्बान लकेल बडि आरो ग्राम पन्सायत अफिसाव थांनानै नोंथाङा बे जिखिनि नोंथाङा नैबेयाव लिरनाय दंखायो बेबायदि डिटेल्सखौ फिलआप खालामनानै नोंथाङा नैबे ग्राम पन्सायत आरो नैबे आर्बान लकेल बडि बेयाव थांनानै नोंथाङा बे फर्मखौ साबमिट खालामनानै होनांगोन। दानिया लोगोफोर जोङो नोंथांनि फैसा हाबनायनि लिस्टखौ बोरै चेक खालामनो जोङो नायदोनि। दानिया लोगोफोर नोंथाङा नोंथांनि अरुणोदय फैसा हाबनायनि लिस्टखौ चेक खालामनो थाखाय नोंथाङा गिबियावनो गुगोलाव थांनांगोन आरो बेयाव लिरनांगोन PFMS। नोंथाङा बे PFMS खौ सार्च खालामना होनांगोन गुगोलाव। जों बेखौ सार्च खालामबाय।
दानिया लोगोफोर नोंथाङा नैबेयाव नुदों फार्स्टआवनो नोंथाङा थुनांगोन PFMS जों बेयाव थुबाय नैबायदि पेज फैगोन लोगोफोर बेयाव नोंथाङा नै एसे पेजखौ बोखोनानै नोंथाङा नैबे नाउ इउआर पेमेन्ट नोंथाङा बेयाव थुनानै होनांगोन जों दानिया बेयाव थुबाय दानिया बेयाव नोंथाङा नुनो मोनदों नैबेयाव नुनो मोनदों पेमेन्ट बाय एकाउन्ट नाम्बार नोंथाङा बेयाव बेंकनि नामखौ होनांगोन नोंथाङा मा बेंकखौ होदोंमोन आरो नैबेयाव एकाउन्ट नाम्बारखौ नोंथाङा नैबेयाव बहायनांगोन आरो नैबेयाव कनफार्म खालामबावनांगोन नोंथाङा एकाउन्ट नाम्बारखौ नैबेयाव डाबल बहायबावनांगोन बेनिफ्राय नोंथाङा नैबे केप्साखौ नैबेयाव बहायनांगोन नैबे केप्सा लिरनाय नुदों नोंथाङा नैबेयाव बहायना होनांगोन आरो नैबेयाव सेन्ड OTP खालामनांगोन नोंथांनि बेंकजों मबाइल नाम्बार लिंक थानायाव OTP मोनसे फैगोन आरो नोंथाङा बे OTPखौ बहायना होबानो नोंथांनि अरुनदयनि फैसा हाबनायनि डाटाखौ नुनो मोनगोन अरुनदयनिल' नङा लोगोफोर बियो नोंथाङा सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि टयलेटनि बा जिखिनि सेन्ट्रेल गभर्नमेन्ट स्टेट गभर्नमेन्टनि स्किमनि फैसा हाबनायनि लिस्टखौ नोंथाङा नैबेयाव PFMS आव थांनानै चेक खालामनानै लानो हागोन दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन लोगोफोर आं नोंथांमोननो मोनसे फिसा इनफरमेसन होनो नाजाबाय नोंथांमोना बेबायदिनो गोदान गोदान आपडेट मोनबाय थागोन लोगोसे नोंथाङा नैबे अरुनदय स्किमाव 1200 थाखा नोंथाङा फैसा मोननो हागोन नोंथाङा जुदि बे लिस्टआव दङबाथाय नोंथाङा बेयाव नामखौ होनानै नोंथाङा नुगोन डाटाखौ अब्ला नोंथाङा 1200 थाखा नोंथाङा मोननो हागोन आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय लोगोफोर एसेनोसै